खुलुमबाय। आंनि मुङा रिता ब्रह्म, गामि गेदेरगाव, डिस्ट्रिक्ट चिरां, बैसो 19 बोसोर। खन्थाइ मुलुगनि इउटुब चेनेलनि बानजायनायाव अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लाबाय। खन्थाइनि मुङानो जादों अननाय। अननाय। जाय अननायखौ मोननानै खोमाना लाबाय नों, साननैसोनि थाखायल' अननाय होफैदोंमोन नों आंनि जिउआव। नोंखौ लानानै नुनाय सिमां आंनि बायफ्लेलांबाय थेर बेथेर। आंगो लोगोआबो गोजाम जालांबाय बे संसाराव। दुखु दाहा गाबनाय मिनिनायजों आबुं। माब्ला मा जागोन रावबो मिन्थिनो मोना। सुबुंनि जिउ दान्दिसेनि थाखायल', थास' बिलाइनि दै बायदि। जाय सानखालि आं थैगोन रावबो मिन्थि मोननाय नङा। नों होनाय अननाया गोथै सहरनि लामा जागोन नोंनि मोजोमसे अननायाव। गोजोन्थों।